Bodoland मुलुगसोलोंसालिनि बानजायनायाव कमार्स कलेज क'क्राझाराव Bodoland University Inter-College Kabaddi Competition 2024 खुंफुंनाय जादों। Bodoland University Inter-College Kabaddi Competition 2024 खौ 29 आरो 30 अक्ट'बर साननैनि हाबाफारिजों क'क्राझार कमार्स फरायसालिमायाव मेहेरगोनाङै खुंफुंनाय जादों। बे इंटर कलेज काबाड्डी बादायलायनायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव थानाय बिटिआरनि मोनबा जिल्लानि गासै मोन 10 फरायसालिमाफोरा बाहागो लादों। दिनैनि जोबथा काबाड्डी बादायलायनाया बाक्सा जिल्लानि खख्लाबारि फरायसालिमा आरो क'क्राझार हिनजावसा फरायसालिमानि गेजेराव जानानै थाङो। बे बादायलायनायाव क'क्राझार हिनजावसा फरायसालिमाया खख्लाबारि फरायसालिमाखौ फेजेननानै देरहासार जानो हायो। आरो देग्लायनि बड'लेण्ड इउनिभार्सिटी इंटर कलेज काबाड्डी कम्पिटिशन 2024 नि चेम्पियन बिमुंखौ क'क्राझार हिनजावसा फरायसालिमाया मोननो हायो। मख'नो गोनांदि बे इंटर कलेज काबाड्डी बादायलायनाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव थानाय एफिलिएटेड कलेजफोरनि युथ फेस्टिवलनि मोनसे बाहागो। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बानजायनायाव कमार्स कलेज क'क्राझाराव Bodoland University Inter-College Kabaddi Competition 2024 खुंफुंनाय जादों। Bodoland University Inter-College Kabaddi Competition 2024 खौ 29 आरो 30 अक्ट'बर साननैनि हाबाफारिजों क'क्राझार कमार्स फरायसालिमायाव मेहेरगोनाङै खुंफुंनाय जादों। बे इंटर कलेज काबाड्डी बादायलायनायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव थानाय बिटिआरनि मोनबा जिल्लानि गासै मोन 10 फरायसालिमाफोरा बाहागो लादों। दिनैनि जोबथा काबाड्डी बादायलायनाया बाक्सा जिल्लानि खख्लाबारि फरायसालिमा आरो क'क्राझार हिनजावसा फरायसालिमानि गेजेराव जानानै थाङो। बे बादायलायनायाव क'क्राझार हिनजावसा फरायसालिमाया खख्लाबारि फरायसालिमाखौ फेजेननानै देरहासार जानो हायो। आरो देग्लायनि बड'लेण्ड इउनिभार्सिटी इंटर कलेज काबाड्डी कम्पिटिशन 2024 नि चेम्पियन बिमुंखौ क'क्राझार हिनजावसा फरायसालिमाया मोननो हायो। मख'नो गोनांदि बे इंटर कलेज काबाड्डी बादायलायनाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव थानाय एफिलिएटेड कलेजफोरनि युथ फेस्टिवलनि मोनसे बाहागो। मोनसे गोजोनथाव फोसावथाय क'क्राझार सोहोराव गोदानै बेखेवदों क्रिमसन क्लाब मुंनि गंसे गोदान जिनि गला। क'क्राझार सहरनि बिशाल मार्केटनि साहा जेडी र'डनि साखाथियाव थानाय इउएस पल' प्युमा किलार ब्रेन्ड गलानि साखाथियाव गोदानै बेखेवदों क्रिमसन क्लाब मुंनि गलाखौ। हौवा हिन्जाव आरो गथ'साफोरनि थाखाय बायदि बायदि रोखोमनि गानग्रा जोमग्राफोरखौ नोंथांमोना क्रिमसन क्लाबाव मोननो हागोन। मख'नो गोनांदि गोदानै बेखेवनाय जिनि गलायाव हौवा हिन्जाव आरो गथ'साफोरनि गानग्रा जोमग्रा जेरै लंपेन्ट, शार्ट, टि शार्ट, टपि बायदि बायदि जि जोम बायोब्ला नोंथांमोनहा मोननो हागोन डिस्काउन्टजों लोगोसे अफार। गोबाव खालामाजासे खनसे भिजिट खालामदो क'क्राझार सोहोराव गोदानै बेखेवनाय क्रिमसन क्लाब जिनि गलायाव। लोगोसे नोंथांजों गोरोबनाय समायना रमायना गानग्रा जोमग्राफोरखौ लानानै थांनो हागोन क्रिमसन क्लाब गलानिफ्राय। खुलुमबाय क'क्राझार। मैं एरिया वीएम हूँ। क्रिमसन क्लब स्टोर हमारा ओपन हुआ है कोकराझार में। 26 नंबर ईवीएस स्टोर है। तो हमारे यहाँ पे मेंस, वोमेंस, किड्स 3 सेक्शन मिलेगा। ये आपका कोकराझार में जेडी रोड बोरोभतरमारी कोकराझार जेडी रोड में है, नियर पूमा विशाल वो सब स्टोर के पास में है। तो हमारा यहाँ पे क्रिमसन क्लब में ऑफर चल रहा है। आप लाइक लेडीज़ का अगर कुछ डेनिम परचेज करेंगे तो 4000 में डेनिम आपको 2 मिल जाएगा। अगर मेंस का डेनिम कुछ भी 2 परचेज करें 4500 में मेंस का डेनिम मिल जाएगा। बाकी 3999 से ऊपर अगर शॉपिंग करें 500 डिस्काउंट है। 6999 से ऊपर अगर शॉपिंग करें मतलब 7000 से परचेज करने पे 1000 रुपीज़ ऑफ है। 10,999 मतलब आपका 11,000 शॉपिंग करने से आपको 2000 डिस्काउंट इंस्टेंटली मिलेगा जो आपका बिल में डेबिट हो जाएगा। तो आप लोग आइए यहाँ पे शॉपिंग करने के लिए। नियर विशाल है तो बोरोभतरमारी जेडी रोड। तो ये क्रिमसन क्लब का एक्सक्लूसिव स्टोर है। यहाँ पे आपको न्यू कलेक्शन अवेलेबल मिलेगा। हर टाइम मिलेगा। कुछ ना कुछ तो ऑफर चलता ही रहता है एवरी थ्रू द ईयर।